बे समाव बीटीआर सरकारनिसिम बाक्सानि गासै गं 22 गामि आरो गासै गंबा क्लाबजों लोगोसे गोबां सेल्फ हेल्प हानजाया जोंनि खौरांनि गेजेरजों मोनसे खावलायदों। नोंगौ बाक्सानि गान्दा क्लाबनि बेन्दोंआव थानाय मोन 11 गामि रायजो राजा, फुंबालि दालां कमिटि, गान्दा क्लाब आरो 11 गामि सेल्फ हेल्प हानजा बिअ बन्दन ग्रुप जथायै खौसे जानानै ओनसोलाव गोग्लैसोनानै थानाय लामा दालां बायदिसिना बिथिङाव गोग्लैसोना थानाय हाबाफोरखौ थाबैनो मावफुंनानै होनो थाखाय आरज गाबदों। बीटीआर सरकारनिसिम बिथांमोना गावसोरनि दालां हा-हुनि जेंना आरो लामा सामा हान्थामेलाखौ लानानै खौरांगिरि मेल खुंदों आरो रायजोफोरा दानि बीटीआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म आरो 22 नं कक्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बर' बिथांमोननिसिम गावसोरनि जेंनाफोरखौ मावफुंना होनो खुथारै बिथांमोननिसिम खावलायहरदों। गिबियावनो बयनिसिम गाहाम हामलायनाय बावहरबाय। आं दिनै गान्दा क्लाबनि आफादगिरि जानानै बेखौनो बुंगोन, जोङो दानि जथुम्मा जानानै थांनाय गोख्रों जोङो मोनथाम जेंनाखौ लानानै जोङो दिनै खुंथाय गोबाव थानाय सार बिथांमोननिसिम जोङो बेखौनो खावलायहरनो सानदों दि थांनाय बेसेबा गोबाव समनिफ्रायनो पेन्डिं जानानै थानाय जोंनि बे फुंबिलि दालां, बे फुंबिलि दालाङा मिथिनाय बायदिब्ला थांनाय 2022 इं मायथाइनि डिसेम्बर दानावनो टेन्डार जानानै थांदों। नाथाय खामानिखौ दासिमबो मावाखै। खामानि मावनायनि अर्डारखौ होगोन होनना बुंनानै दिनैसिमबो 4 दाननि बारा बारलांबाय। नाथाय जाहोना मानि थाखाय दिनै खामानि मावनायनि अर्डारखौ होनो हायाखै आरो मानि थाखाय दिनैसिम बे पेन्डिं जानानै थानाय जोंनि फुंबिलि दालाङा दासिमबो दिनैसिम मानो मावफुंनायनि अर्डारखौ होनो हायाखै। बिनि आगोलावनो गोबां जोंनि लकेलनि एमसिएलए बा गोबां दैदेनगिरिफ्रा फैनानै जोंनिसिम जोंनि बे दलंखौ नायनानै थांबाय। बावैसो आगोलावनो जोंनि बीटीआरनि CM बिथां प्रमद बर' साराबो जोंनि दलंखौ नायनानै थांबाय। नाथाय दिनैसिम मावनो होनना दिनैसिम मावनाय जायाखै। दा जोंहा फारसे जोबोर उसुबिदा जाबाय। नै दा जोंहा दैज्लां बोथोर फैबाय। दा दैज्लां बोथोर फैयोब्ला जोंनि बे फिसायै जोंनि हादरावनो हेबनानै दोननाय जोंनि बे औवानि दालाङा जुदि बायोब्ला जोंहा जोबोर उसुबिदायाव गोलैगोन। फारसेथिं जोंहा बे दालांनि गेजेरजों जोंनि गान्दा क्लाबनि सिङाव थानाय मोन 11 गामिनि गासै फरायसुला रायजो राजाफोरा बे दालांजों थांनानै फरायसाफोरा स्कुलाव थाङो। जेरै जोंहा स्कुल होनोब्ला जोंहा बेयाव गोबां स्कुल दङ, जेरै केसि कलेज, केसि डिग्री कलेज, जुनियर कलेज आरो कक्लाबारि हायार सेकेन्डारि स्कुल, कक्लाबारि गार्लस हाइ स्कुल आरो प्राइभेट होनना बुङोब्ला सानराइज इंलिश मिडियाम हाइ स्कुल, अक्सफर्ड, बेबायदिनो मानास एकाडेमि, सिजौ एकाडेमि, बेबायदिनो गोबां प्राइभेट स्कुल दं। दा बेफोराव थांलाय फैलाय खालामनो जोंहा जोबोर उसुबिदा जायो। दा बेनिखायनो आङो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों आं बेखौनो थोंजोङै जोंनि खुंथाय गोबाव थानाय सार बिथांमोनसिम बेखौनो खावलायनो सानोदि जिहेथु जोंनि बे दालांखौ जों थाबैनो मावफुंनांगौ आरो जोंनि थांलाय फैलाय राहाखौ खालामनानै होनांगौ। दा बेजों लोगोसे आरोबाव जोङो नैथि आयदा बायदि जों बेखौ लाबावदों, जोंनि हानि जेंना। जोंहा बे जोंनि गान्दा क्लाबनि सिङाव जोंहा मोनथाम एफआरसि दङ, खुराबा एफआरसि, कालागाव एफआरसि आरो सुरिकाग्रा एफआरसि। दायो जोङो थांनाय जोंनि डिसेम्बर दाननि 25 खालाराव जोङो जोंनि बेनिफिसियारि क्लेम फर्मखौ जोङो सालबारि SDO सिभिलनिसिम जोङो हैनाय जाहैबाय। नाथाय दासिमबो प्रसेसखौ खालामनाय जायाखै। दा बेनिखायनो जोङो गान्दा क्लाबनि जानानै जों बेखौबो बुंनो सानो जे जोंनि हानि प्रसेसखौ थाबैनो मावनांगौ आरो जोंनि हानि मोन्थाइखौ जोङो थाबैनो खालामनानै होनांगौ। बेनिफ्राय जों थामथियाव जों बेखौनो बुंनो सानो, जोंनि गान्दा क्लाबनि सिङाव थानाय गोदान बोरगावनिफ्राय माजोन माखा लोगोसे सलसलि गोजाम, दा बेखिनि लामाया जोंहा जोबोर लेथार जानानै दङ। खामानिया आद्रा जानानै दङ। बे आद्रा जानानै थानाय खामानिखौ थाबैनो मावफुंनांगौ आरो जोंनि थांलाय फैलाय हान्थिनाय लामाखौ जोङो मोजाङै खालामना होनांगौ। जों बेखौनो थोंजोङै बुंनो सानो, जोंनि बे गान्दा क्लाब एरियाया जोंहा इन्दिबिनि मैखोम जायगा। इन्दिबिनि जांख्रिथाय समाव जोंहा बे एरियानिफ्राय गोबां सुबुंफ्रा मुंख्लं जालांबाय। गोबां सिभिल सुबुंफ्रा सोरबा गुलि नांजाबाय, सोरबा बुख्रुब जाबाय, सोरबा न'खरसेयैनो जिउ गोमालांबाय। दा बेनिखायनो जों बेखौनो बुंनो सानो, जोंहा दाखालि बावैसो जोंहा BTRनि गोजोन सुक्ति जानानै थांबाय। बेनिखायनो मुंख्लंफोरनि दहाय लानानै जिहेथु जोंनि बे हालामनि रायजो राजाफोरखौ नायफिनो, जोंनि दालांनि समस्या, हानि समस्या आरो लामानि समस्याखौ जिहेथु मावफुंनानै होयो, बेखौनो आङो गान्दा क्लाबनि आफादगिरि जानानै दिनै खुंथाय गोबाव थानाय सार बिथांमोननिसिम गोख्रोङै दाबि खालामबाय। नोंथांमोननिया जिखिनि थांखिफोर बे जाफुंसाराब्ला नोंथांमोना मा खालामगोन? थांखिया जाफुंसाराब्ला जों बेबायदिनो सावरायनायनि गेजेरजों जोङो आरोबाव धरना होगोन। धरना होनायजों लोगोसे जोङो मेम' दाम होगोन। जोङो टु DC बा जोङो आसाम गभर्नमेन्टसिम जोङो बेखौ थांखि लाखाबाय। बिनि उनावबो जुदि समस्याखौ जाफुङाबा फैगौ जोंहा MP बिसायख'थि फैबाय दं, बेयाव जोङो राजखान्थि लिडारफोरखौ जों बेयावनो बिनि फिननायखौ होगोन। खुलुमबाय, आङो गान्दा क्लाबनि हालामनि सासे सेल्फ हेल्प ग्रुपनि मावथि, आंखौ बुङो जिबिका साखि।
दिनैहाय नैबे जोंनि कक्लाबारि समस्तिनि सिङाव गान्दा क्लाबनि बेन्दोङाव जोंहा 11टा गामि दङ। बे 11टा गामिनि प्रब्लेमखौ दिनै नैबे प्रेसमिटनि गेजेरजों आङो बेखौनो बुंनो नागिरदों जे जोंनि कक्लाबारि समस्तिनि सबसे बेकवार्ड जायगा होनबा जोङो गान्दा क्लाब हालामनि फुंबिलि बेखिनि जायगाया आरो बेहाय जोंहा मा प्रब्लेम दङ होनबाथाय जों बांसिन गिदिर प्रब्लेमानो जाहैबाय जोंनि दालां। बे दालाङा दिनैसिमबो जाफुङाखै। बेखौ लुदोंमोन खिन्थु दिनैसिमबो लुफुंनो हायाखै। बे मानि थाखाय लुफुंनो हायाखै दा बेखौ जोङो जाय बिलागा इलेक्सन समाव जोंखौ गोदै बुंनानै इलेक्सन बिफैयो बे हालामाव, खिन्थु जोंनि रायजो राजाफ्रा जोंनि दालांनि सार्थ'आव माखासे माबाखौ लानानै भटखौ होदोंमोन। दा बेबायदिनो जोङो बेखौ लुगैदों, आं बांद्रायखौ बुंनो लुगैयाखै। जोंनो माथ्र' जाबिला जोंनि कक्लाबारि समस्तियाव MCLA सार दङ, मन्टु सार दङ आरो जोंनिनो MLA सार दङ, UG सार। बिथांमोना जाहाथे अननानै जोंनो नैबे दैज्लांनि दैबानानि आगोलनो जोंनो दालांखौ लुनानै होनांगौ। मानो होनोब्ला जोंहा सिमला हालामाव जोंहा KC कलेज दङ, बेनिफ्राय सिजौ एकाडेमि दङ, बिदिनो अक्सफर्ड दङ। बेबायदि मोनफ्रोमबो माने प्राइभेट स्कुलावनो जोंनि गथ'फोरखौ हैनाय जायो आरो दा बेहाय गोबां खस्थ' मोनदों जोंनि हालामनि रायजो राजाफ्रा। बेखायनो आं बांद्राय बुंनो लुगैयाखै, जाहाथे जोंनि दालांनि प्रब्लेमखौ माने लुफुंनानै होथारनांगौ आरो बिदिनो नेक्स्ट प्रब्लेमा जाहैबाय जोंहा हानि प्रब्लेम। जोंहा हायाबो गोबां समनिफ्रायनो जोङो नांथाबबोबाय दं। दिनैहाय 3 एफारसि दङ, सुरुखाग्रा एफारसि, बेनिफ्राय कुरुबाहा एफारसि आरो ओमफ्राय कालिगाव एफारसि। दा बिथांमोनहा बुंनाय बायदिब्ला, जों मिथिनाय बायदिब्लाथाय सालबारि SDO अफिसाव माने फाइलखौ जमा होनानै दोनबाय होनना बुंदों आरो दा बिथांमोनहा फाइल जमा होनाया मास 3 जाबाय, नाथाय दिनैसिम जेरैनो होदों बेबायदिनो दिन्दाङैनो दं होननानै जोङो खोनानो मोननाय जादों। दा बेफोरनि थाखायबो जोंहा गोबां दुखुनांथाव। जोङो नैबे आइजो माहारिया जों समाजनि जेब्लायबो मोजां लुगैयो। बेखायनो नोंथांमोननि सेराव खर' गंग्लायनानै आङो आर'ज गाबदों जे जाहाथे जोंनि बे हानि प्रब्लेमा माने जोबथारनांगौ आरो जेनेबा मावनानै होनांगौ जोंनो बेखिनि मोनसे। आरो बिनिफ्राय थामथि पइन्टआनो जाहैबाय मा, जोंहा लामा दङ। जोंनि नैबे गान्दा क्लाब हालामाव मोननै गामियाव लामानि प्रब्लेम दंबावो। बेनो जाहैबाय माजार माखाथु बोरगाव, बेनिफ्राय सलसलिनिफ्राय ओरैहाय फुलुगुरि नांजाबनाय। बेहाय गोबां अन्थाइ हाराव हाथाव। बे अन्थाइ हाराव हाथावनि थाखाय जोङो नैबे दालाङा गाज्रि जायोबाथाय जों बिथिं गिदिंना थांनो गोनां जायो गथ' गथाय लांनायाव। दा बारल' बुरल' जोङो गथ'फ्रा खायसे गोलैलायलाङो। दा बिनिखायनो बे लामाखौबो जाहाथे मावफुंनानै होयो। दा बेखिनि प्रब्लेमखौ आङो जोंनि आइजोफोरनि बा जोंनि समाजनि मोजांखौ लुबैनानै नोंथांमोन जोंनि कक्लाबारि समस्तिनि सिङाव थानाय MCLA सार आरो MLA सार, नोंथांमोननिसिम आंनि खर' गंग्लायै गासैबो रायजो राजानि मददखौ लुगैनानै बेखौनो मिथिहरनाय जाबाय। बेजों लोगोसेनो आङो आंनि बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। फुंबिलि दैमानि साखाथियाव थानाय फुंबिलि स्कुला दैबानाजों गुगालांहां जादों। बे समाव बेखौ मा बुंनो सानो नोंथांमोना? दाथ' बेबो मोनसे समस्या। जोंनोथ' बे स्कुलखौ जोंनि लकेलाव जोंनो नांथारगौ। मानो होनबा जोंनि गथ'फोरा गोजानफोराव साइकेल गानानै थांनो खस्थ' जायो। बेखायनो जों बे स्कुलखौ गान्दा क्लाबनि नारा नाथा नाजानायजों लाबोदोंमोन। नाथाय नै दिनै दैबानानि गेजेर बा दैबानाया बेखौ गोबां हा गुगा होनानै माने एकदम स्कुलजों नांजाबथारबाय आरो दा बेहाय नोंथांमोना अननानै बेखौबो बेब'स्था होनांगौ, जाहाथे बे जों स्कुलखौ लाखिनो हायो। बेखायनो नोंथांमोननि सेराव बेबो आंनि खर' गंग्लायनाय। आं फुंबिलि एरियानि आंलिसिङा दलंनि आंनि नेहाथारि। आंनि मुङा मेदिनि महन बसुमतारी। दा जों मिथिनायाव बे आंलिसिङा दलंनि जि टेन्डार, बे टेन्डारा जाना थांखांबाय। दा टेन्डारा जाना थांखांबाबो दा नै आथिखालाव माने दा ड्रप जाना दङ। बे ड्रप जाना थानाया मानो अर्डार होआखै, बेखौ जोंनि खावलायनाया बेनो दे रायजो राजाफ्रा बे माबायानो आंलिसिङा दलङानो बे एरियानि रायजो राजाफोरनि थाखाय बिराद गिदिर प्रब्लेम। बेजों माने आबादारिफ्रा गोबां माने गावनि माने आबादनि फिथाइ फसलफोरखौ फानलांलाय लाबोलाय खालामनायाव आरो बेफार बानिज्य खालामग्रा बिथांमोनहाबो माने बायदिसिना बेफार खालामनायाव
गोबां उसुबिदा मोनदों आरो फरायसुला फरायसुलिफ्रा बे लामाजों थांलाय फैलायाव गोबां उसुबिदा दङ जोङो नैबे औवानि फुटब्रिज दलं बेखौ जों बेखिनि एरियानि रायजो राजा माखासे बेसेबांबा खस्थ' खालामनानै औवा खांनानै जों औवा बायनानै जोङो बे दलंखौ बानायदों दा बेजोंनो जों थांलाय फैलाय खालामदों नाथाय नैबे दैज्लां बहराव बे दलङाथ' सोलिला दै बानायाव थांखासिगोन बेनिखायनो थाबैनो जोंनि खावलायनाय बेनो नैबे टेन्डार जानायखौ माबोरै थाबैनो अर्डार होनांगौ आरो बे दलंखौ जों बे दलङा थाला नालाय जोंनो दैज्लाङाव जोंनि सापागुरि समस्तिनि इउजि सार बिथां आरो नैबे कख्लाबारि समस्तिनि MCLA बिथां मन्टु सारामोनहा बे थाबैनो जोंनि बे दैज्लाङाव थांलाय फैलाय खालामनो हानायनि थाखाय जोंनो सुबिदा खालामना होनांगौ बेनो जाबाय जोंनि बेखिनि एरियानि रायजो राजाफोरनि खावलायनाय बेखौनो बुंनायखौ बेखिनि फोजोबबाय बेनो बाथ्राया जोंनि एरियानिफ्राय जों साथाम गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर'खौबो जों देरहाहरदों आरो सापागुरि समस्तिनि इउजि ब्रह्म बिथांखौबो जोङो देरहाहरबाय आरो नैबे कख्लाबारि समस्तिनि मन्टु बर' बिथांखौबो जों देरहाहरबाय बे जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा दा गोग्गाथाव बाथ्राबाबो जोङो जोंनि माबानाया जोंनि खावलायनाया बेनो दे बिथांमोना जोंनि बे एरियाखौ मानो नायफैयाखै माने गथ' गोरलैया गाबनायखौ मानो नायफैफिनाखै बिसोर बिथांमोना राजा जानाय प्रजाखौ मानो नायफिननो रोङाखै जोंनि खावलायनाया बेनो जे बिथांमोना थाबैनो जोंनि माने जिखिनि प्रब्लेम समस्या बेखौ फैनानै जोंजों समाधान खालामफैनांगौ आरो नैबे बे दैज्लाङाव जोंनो थांलाय फैलाय खालामनो हानायनि थाखाय जोंनो सुबिदा होनांगौ नङाबा जोंहा माने गोबां प्रब्लेमाव गोलैगोन बेनिखायनो जोंनि खावलायनाया बेखौनो बुंनानै आं फोजोबबाय हा हुनि जेंना बेखौबो बिथांमोना जा प्रमद सारा बुंलांदोंमोन नोंसिनि एरियायाव जुदि मास मोनसेनि गेजेरावनो आं नोंथांमोननो हाखौ एलटमेन्ट खालामनो होनो हायाबा आं नोंथांमोननि जायगायाव गानो फैला बेबायदि माने जा प्रमद सारा बेबायदि बुंदोंमोन आरो नाथाय मा प्रब्लेम जोंनि जिखिनि माने हानि दरखास्तनि जिखिनि प्रब्लेम जोंनि सालबारि साब डिभिजननि अफिसाव 3 मास गोदोना थाबाय दासिमबो बिथांमोना बे खामानिखौ माने जगाजग खालामनाय बबेयाव मा खालामनांगौ बिथांमोना बेखौ दासिमबो प्रसेसखौ लायाखै बेखायनो थाबैनो बे जोंनि बे सालबारि साब डिभिजननि जि अफिसाव गोदोना थानाय बे जोंनि बे एरियानि बे कुरुबाहा आरो सुरुखाग्रा आरो कालिगाव बे NC एरियाफोरनि बे हानि प्रब्लेमखौ बिथांमोनखौ थाबैनो जे माबा खालामनांगोन रेभिनिउ खालामनानै होनो थाखाय खावलायनाय थाबाय 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बडलेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बडलेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो बडलेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन बेनिखायनो बडलेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन